बोसोराव जेब्लानोखि राजचक्र सरकार सलायबाय थादोंमोन बै समाव रिहुना सासे मिनिस्टारमोन बिथांनियाबो जों बे खामानिखौ मावनो थाखाय जोङो एनअसि लायदोंमोन नाथाय बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे बे गामियाव मानसि गैया बेनिखायनो बेयाव आं एनअसि होनो हाया आरो बे हाखौ जुदि नोंथांमोना जुदि नांथारमारगौबा दिल्ली पार्लामेन्टआव सावरायनानै नोंथांमोना बे हाखौ एनअसिखौ लाना फैनांगोन बेबायदि जोंखौ बाथ्रा बुंदों नाथाय जों बेयाव दुखु मोनदों जों सासे जाम्बा मानसिया दिल्लीयाव जों थांनानै जों सावरायनो हाया जोङो बिथांखौ जोंनि खामानि मावथों होननानै जे सावरायनो थाखाय जों बिथांखौ दिल्ली पार्लामेन्टआव जों थिनहरदों जोंनि थाखायनो बिथाङा देरहादों खामानि मावदों बेनिखायनो बिटिआर सरकारनि जितु इउपिपिएल आं बिथांमोननि साफ्रोम दैदेनगिरि प्रमद बर' सार फेरेंगा सार गबिन्द चन्द्र सार आं बिथांमोनखौ आं जोबोद आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावदों आं इनायनो रंजानाय मोन्दों दिनै बे बिटिआर सरकारा जितु जोंनि खावलायनाय बादि आरो जोंनि नाजानाय बायदि बिथांमोना जोंनो बे जितु जेंनाखौ दिनै सुस्रांना होबाय आरो जों बे सुस्रांनो थांनायाव जोंहा गोबां बिदिनो जेंना जोंहा सफैदोंमोन मानो होनब्ला जोङो 1990 मायथाइनिफ्रायनो जों बे ओनसोलाव जों रायजो जाजेननाय दा फैयै फैयै जोंहा 32 बोसोराव जों आगान सुरलांबाय नाथाय जों बेखौ जोङो मावनो गोबां बिदिनो जों नाजादोंमोन नाथाय नाजाबाबो जों बेखौ मोननो हायाखैमोन जेब्लानोखि 17 बोसोराव जेब्लानोखि राजचक्र सरकार सलायबाय थादोंमोन बै समाव रिहुना सासे मिनिस्टारमोन बिथांनियाबो जों बे खामानिखौ मावनो थाखाय जोङो एनअसि लायदोंमोन नाथाय बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे बे गामियाव मानसि गैया बेनिखायनो बेयाव आं एनअसि होनो हाया आरो बे हाखौ जुदि नोंथांमोना जुदि नांथारमारगौबा दिल्ली पार्लामेन्टआव सावरायनानै नोंथांमोना बे हाखौ एनअसिखौ लाना फैनांगोन बेबायदि जोंखौ बाथ्रा बुंदोंमोन नाथाय जों बेयाव दुखु मोनदों जों सासे जाम्बा मानसिया दिल्लीयाव जों थांनानै जों सावरायनो हाया जोङो बिथांखौ जोंनि खामानि मावथों होननानै जे सावरायनो थाखाय जों बिथांखौ दिल्ली पार्लामेन्टआव जों थिनहरदों जोंनि थाखायनो बिथाङा देरहादों नाथाय बेखौ जों दुखु मोनदोंमोन नाथाय बे खामानिखौ मावनो थाखाय जोङो जेब्लानोखि जोंनि गबिन्द चन्द्र सार इउपिपिएलआव बिथाङा देरहाबाय बे देरहानाय लोगो लोगोनो जितु फरेस्ट राइट एक्टनि जितु नेमखान्थि बादियै जितु सरकारा आखायाव लाबाय आरो इमप्लिमेन्ट जाबाय बेबायदिनो जों सारनियाव थांनानै जों बे एनअसिखौ लाबाय लोगोसेनो डिफअ सारनियाव जों बेबायदिनो फर्मखौ क्लेमखौ जों खालामबाय बे खालामनाय लोगो लोगोनो डिफअआबो अनार होनानै बेसेबांखिनि खामानिखौ जों मावबाय गासै जोङो दासिम जोङो 2 बोसोर खावसेयाव जों बे खामानिखौ जों मावफुंजोबनो हादों दा बे समाव नोंथाङा जिहेतु हानि बिगोमा जाबाय बेखिनि ओनसोलनि मानसिफोरा बे समाव सोरखौ थेंक्स हरगोन सोरखौ साबायखर आं सेथियावनो आं साबायखर बावहरदों जोंनि जितु इउपिपिएल सरकार बिथांमोनानो जितु बिटिआर एकर्डनि दफा बादियै फरेस्ट राइटनि एक्टनि बायदि बिथांमोना खामानि मावदों बेनिखायनो बिटिआर सरकारनि जितु इउपिपिएल आं बिथांमोननि साफ्रोम दैदेनगिरि प्रमद बर' सार फेरेंगा सार गबिन्द चन्द्र सार आं बिथांमोनखौ आं जोबोद आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावदों बिथांमोना नाजानायजों लोगोसे जोंनि बे खामानिया जाफुंजोबदों आं फोथायदों आरो नाजादों थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय इम्पल्स आसामा नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसना सोलिगोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास अनलाइन टेस्ट अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन गोसो गुदुं फरायसाफ्रा गावगावनि मबाइलाव गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन लोगोसेनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन